3, 2, 1, go. Jingle bell, jingle all the way. On a farmer restaurant, one bus open sleigh, dashing in the snow. The one bus open sleigh, all the way in slow. Laughing on the day, legends on the day, making things alright. All the way is right, the same on the side. Jingle bell, jingle all the way. On the farmer restaurant, the one bus open sleigh. बे समाथ' आंनिखा फुंबाथाय बिमा फिसा उन्दुबाय थायो हाबाब बैसागु मोनजायैया 10-15 बोसोर जाबायलै मालाबा बैसागु समाव थांनांसिगोन दुब्लि बारिफ्राव पिकनिक जानाय गोदो जाहैयोमोन जोङो गोग्गोम जाखायोमोन बैसागु जुमायजों नै आसोलफ्रा दासो सिखारदों एम्फौ लाथाफोर बादि बिसनाजों सिथाबनानै थाखाय फुङाव सिखारनो रोङा न' खाथियावनो दुन्दिया फानफैदोंमोन मोनबायलै दुन्दिया मोनथारबाय गैयामोन न'आव दुन्दिया मैया अखा हानायजों लेपटा गाज्रि जानानै दं हेल' एभ्रिवान वेलकाम बैक टू द चैनल आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ मैयानि भिडिअ बिराद अननाय मोनदों नोंथांमोनहानि थैंक यू सो मच फॉर दैट आसा खालामो नोंथांमोननिफ्राय बिदिनो अननाय मोनबाय थागोन ओमफ्राय जोंबो साबसिननिफ्राय हामसिन बानायनो सेस्था खालामगोन जेसेबांबो भिडिअ या ब्लग नुयो नोंथांमोनहा बेखौ जों साबसिननिफ्राय हामसिन खालामनो सेस्था खालामगोन दिनै जाहैबाय ईद टू ऑल द फ्रेंड्स हु आर वाचिंग दिस वीडियो ईद मुबारक गासिबो रिलिजनखौ एसे रेसपेक्ट होनांगौलै नङालाय बयबो गोरोबनानै थानांगौ मोजाङैनो नम्बरिया बिराद खुसिगा मैया भिडिअ बिराद कमेन्ट फैनायनि बेनि थाखाय मोनसे मोजां खबरलाय नम्बरजोंना वर्क फ्रम होमा एक्सटेंड जाबाय साख्रि गोदानाबो दा न'निफ्रायनो मावनांगौ हमारा भी तो एक्सटेंडेड है कि अब तक अपन नहीं दाबो कन्फर्मेशन फैयाखै आंना एक्सटेंशना मे जोबनायनि उनाव जुनाव थांनांगौ जानो हागौ नायनोसै मा जायो दाथ' न'निफ्राय मावगासिनो Papa, give me ice cream. What flavor do you want? I want vanilla. You want vanilla or strawberry? Strawberry. I like strawberry. फुंनिफ्रायनो आइसक्रिम जानो बुंगासिनो लायनांसिगोन उपाय गैया आने एसे नारिखल लोंनानै होख्लायलांसै दाब लोंनानै औजार Best drink you can ever get is this नारियल पानी कोका-कोला thumbs up बेफोरखौ लोंनानै लाब गैया बाथो नै माथो थांनो बाबाबो गवालै संसार जाबाथाय बिदिनो मोनसे नङा मोनसे जिनिस नांगौ जानानै फैयो लिफ्टआबो गाज्रि जानानै दङ स्टेजजों थाबायदोंलाय मैगं लाखांबायलै मैगं लाखांबाय बस नानिनि आइसक्रिमल' लानांसिगौ थ' आखांबायलै गासिबो न'आव थांसैथ' नों गोबाव जाथारबाय नानिनि आइसक्रिम ओमफ्राय गाइखेर दाखा लादों एसे गरमथार नालाय वाटार मिल्क लोंनांगौ एसे दखानफ्राव ससियेल डिस्टेन्सिंखौ बिराद मोजाङै फालिदों बांद्राय मानसि हाबहोआ ओमफ्राय बिसोर शपिं खालामखांबासो मालायफोरखौ एन्टार खालामहोयो खोनानाय मथन आसामाव बारायगासिनो दा बिदिनो नोंथांमोनाबो ससियेल डिस्टेन्सिंखौ एसे मेनटेन खालामनानै ला आरो एसे केयारफुल जा बायराफ्राव थाङोबा मैथा मोनबोदों मैथा Ice cream ke dalam? Ice cream. दुगैगोनसै दे 1 2 3 नै दुगैखांबायलै ओंखाम जानोसै दे सजना ओंख्रि दिनै बाजाराव थांनानै मैथा लाबोखाबाय मैथा होख्लायनोसै दा मोनायाव मैथाजों फुंनिफ्रायनो नानिया बिराद आइसक्रिम जानो बुंबाय थादोंमोन ओंखायनो आइसक्रिम लाबोना होफैथारबाय
आइसक्रिम मोनजानानै खुसि जिद्दि जाथारबाय बिराद जिद्दि जाथारबाय आंथ' उन्दैयाव जिनिस मोनाबा एकदम लामायाव ओरै उन्दुलाबायखायोमोन आं जिनिसफोर मोनाबाथाय ओरैबायदि जिद खालामखायोमोन आं सानसेखालि मा जादों जोंनाव आदै सासे थायोमोन आदै नादा होननाय होमबा आङो स्टेन्डार्ड 2 ना स्टेन्डार्ड 3 आव फरायोमोन सेन्ट एन्टनिस गसाइगाव सामार ब्रेक जोबनानै बाबाया जोंखौ हस्टेलाव दोनलांफिनदोंमोन ओइदिनखालि जा जिद खालामखादों आङो लामा लामा जा गाबलांबाय जा रायलांबाय ओमफ्राय आदैजों बाबाजों आंखौ न'आव लाबोफिनबाय सप्ता खनसे न'आव थाबाय थादों आं जिद खालामनानै हस्टेलाव थांनो बाथारोमोन जानाय लोंनाय मोजां नंथारामोनलै हस्टेला सुखुवामोन उन्दै समावथ' मिथियामोन फरायनायनि मुल्यआ माबेमोन दासो मिथिबाय फरायबा मा खालामनो हायो मानसिया फंबायमोन जारुमोन फरायनायखौ दागारथार सानना नाय एसे बेफोरबायदि बाथ्राखौ बिमा बिफाया मोजांनि थाखायल' बुङो रागा जोंनाङा बिसोरखौ ओमफ्राय रेसपेक्ट हो गाज्रि दामोनसै रायजोफोर दिनैनि ब्लगखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे लोगोफोरजों भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव लोगो मोनफिनगोन थाबैनो Until the next one, take care. Bye-bye. Take care. Bye-bye.